लोगोफोर, ग'प्रनि गासिबो बुस्थुआनो फैजोब्बाय नै बाहाय। गासिबो chest mount, helmet mount, head mount गासिबो दंजोबो। टटेल बाहाय थांदों 8581, 8581 होनो नामा 81खौ। नैबे ग'प्र केस, ग'प्र बेटारि। बेटारिया आं आलदा आलदा कम्पानिनिफ्राय बिहरदों। नैबे नर्मेल डिजिटेकनि जाहैबाय। बे इन्डियरनि, माने बे माइनास टेम्पारेचाराव खामानि होयो आरो बे हिर' 9, हिर' 10 गासिबो फिटिं जाजोबो। जेन'बा लादाख सादाखफ्राव बरिया जाहैबाय बियो माइनास टेम्पारेचारावहाय। ओमफ्राय नैबे SD card V30 दै लोगोफोर, नै V30, 256 GB, 190 MBs। बेखौ खुलिनो दे र'। बे जाबाय चार्जार, माने बाहाय डाइरेक्ट गरथाम बेटारि चार्ज होजायो आरो गरथाम। अबेबा नों ट्रेभेल खालामदोंबा रुमफोराव जेनेबा केबेल मोनफादों। ओमफ्राय नैबावनो दंजोबो नै गासिबो। ओमफ्राय नैबे जाबाय कभार, सिलिकन कभार। बेयो सिलिकननि, माने लबार माबा आरोना, बायसान्सआव गोलैयोबा एसेबाबो सेफटि आरो सेफटि जागोन। स' दा फिटिं खालामना नायनोसै। ओमफ्राय नैबेहाय स्क्रिन गार्ड ग'प्रनि, उननिबो सिगांनिबो, माने आंना हिर' 10 नालाय, उनावबो सिगाङावबो डिसप्ले दं। नैबेलाय ओरैबो ब्लगिंआव मोजां आरो बेजोंबो नुबाय, बेजोंबो नुबाय। बेखौ बाहायफायोबा माने बेटारिया थाब कनजुम खालामो आरो बिराद थाब जोबो, ड्रेन जायो बेटारिया। डिजिटेकनि बेटारिखौ सोनायबाय आं, नै जाबाय, नै 75% चार्जिं दं। बिराद हिट जायो दे बे लोगोफोर 4Kआव। ग'प्र हिर' 10आ 4Kआव बांद्राय रेकर्ड खालामजाया। इन्डिउरायाबो थिगैनो दं, नै 79% चार्ज दङ। नै नैबे चेस्ट माउन्ट जाहैबाय, नै बिखानि, बे बिखायाव लगायग्रा। हेलमेटआव अबेबा अबेबा आलाउड गैयाना लगायनो, बिखायाव लगायनो हागोन बेखौ। ओमफ्राय नैबे माने बटिंफोर खालामबा दै गिदिर गिदिराव माउन्ट खालामनानै माने रेकर्ड खालामजायो, माने बे बुस्थुआ गोदोआ आरो दैयाव। ओमफ्राय नैबे हेन्देल जाहैबाय, ट्राइपड, मिनि ट्राइपड, माने लावोबो बियो, नै फोलाव जायोबो। आंना बे वाइड एंगोलाव फुल नुजोबखायो आथिंसिम आरो फोलावबा बिराद मोजां 360 बायदि नुहैबाय आरो। ओमफ्राय नैबाव मेना मा मा दंबावो बेगाव, गोरलै गोरलाम आइटेमफ्रा खेंना नायनि। बुम, बापरे, आजां गाजां गेजेट्स दङ ना लोगोफोर, दा बुंसै आरो। बाप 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 बा, मा मा दं दं। बे आखाइनि स्ट्रिप जाहैबाय हेलमेटनि। बेलाय माथो मानिबा मानिबा माउन्ट दं। नैबे खर'नि जागोन गारिनि। नै आं बायसान्स ड्राइभिंआव थांबा बे खामानि होबाय आंनो। गासै बेनो आरो लोगोफोर, 8581नि आइटेमा। अ लोगोफोर, गाबोननिफ्राय स्टार्ट खालामहांसै। ओमफ्राय प्लानिं खालामबाय थादोंमोन आरोना, प्लानिं खालामबाय थादोंमोन रड ट्रिप खालामनो होननानै, नाथाय बाइकबो गैया, मा खालामनो? स्कुटिजों खालामनो नामा रड ट्रिप? कमेन्टआव खिन्था खालामनांगौबा। दार्जिलिं ना बहाय?